खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ आसाम पुलिस आरो सोनाब बेंगल पुलिसआ ग्रेटार बिहार लिबारेशन अर्गानाइजेशन सुंद'बै GCLO आफादनि आफादगिरि निर्मल रायखौ कच बिहारनिफ्राय गोख्रों संदाननायनि गेजेरजों हमदों। मिथिनो मोननाय बादिब्ला साननैसो सिगां निर्मल रायआ अजद खालामथावना बिबुंथि लाखिदोंमोन भिडिअनि गेजेरजों। बे अजद खालामथावना भिडिअ हगारनायनि उनाव आसाम आरो सोनाब बेंगल पुलिसआ बिथांनि हेंथायै केस थिसनो आरो जोबथायाव सोनाब बेंगल रायजोनि गोदान जलपाइगुरि फाराबारिनि हरिचरण रायनि फिसाज्ला निर्मल रायखौ हमो। प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा दिनै क'क्राझारनि आलासि जिरायसालि नौमायाव फुमका जिनाहारियाव बोलि जानांनाय बर' आइजो बिथांमोनजों लोगो हमो आरो बिथांमोननि खौरां लायो। मख'नो गोनांदि थांनाय 1988 मायथाइयाव आलादा रायजो बड'लेण्ड दाबिनि सोमावसारनाय समाव बे जिनाहारिनि जाथाया जादोंमोन आरो बे जाथायाव 63 बर' आइजोफोरा जिनाहारिनि बोलि जानांदोंमोन। आंगो मददथि आरो अनसायनायनि महरै आंगो जिनाहारिजों बोलि जानांनाय नखरनि सोद्रोमाफोरनो बिटिआर सरकारनिफ्राय गंफायै मोजां थाग्रा न' लुफुंनानै होनाय आरो सरकारि साख्रिनि राहा खालामनानै होनो खोथा होयो प्रमद बर' बिथाङा। फिन गुबुन सासे बर' सिख्लाया गुबुन हारिनि सेंग्राजों मोजां मोनलायना गावनि जिउखौ फोजोबना लादों। गुबुन हारिनि सेंग्राजों गोबाव सम देहायारि सोमोन्दो दंमोनब्लाबो थगायजाना गावनि जिउखौ फोजोबना लादों बर' सिख्लाया। बेंगालरनि गंसे बिउटि पार्लाराव खामानि मावबाय थानाय उदालगुरि जिल्लानि 2 नं आमजुलि गामिनि आलबिना बसुमतारिया गकुल राभा मुंनि सासे सेंग्राजों मोजां मोनलायदोंमोन। गोबाव सम मोजां मोनलायना देहायारि सोमोन्दो लाखिना 3 दाननि गोरबोआव दंमोन आलबिना बसुमतारिया। नाथाय गकुल राभाया हाबानि थाखाय राजि जायैयाव आलबिना बसुमतारिया गावनि जिउखौ मैया सुक्रुबाराव फोजोबना लायो। दायो बेंगालर पुलिसआ गकुल राभाखौ हमबाय होनना खौरां मोननाय जादों। जाख्ल'नायनि हेंथायै बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि गोख्रों एक्सन। थांनाय बोसोरावनो लुफुंजानो गोनां आद्रा जानानै थानाय गंसे सरकारि न'नि मुलाम्फागिरिनि नखराव नुजाथिहैदों बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ। आद्रा जानानै थानाय न'खौ नुहैनानै बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ रागा जोंदों। रागा जोंनानै बिथाङा बुङोदि पलिटिक्सआ आंनि थाखाय गेदेर नङा, सोरनिबा सिगिनायखौ आं गैया। नों जेलाव थांनांगोन किन्तु आं थांनायनि सिगां मिस्ट्रि फैनांगौ होनना। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि उनाव बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारीजों लोगोसे मोनसे हानजाया पाटगावनि लाइमोन पार्कार गेलेगिरि सानसुमा नार्जारिखौ न'आव थांनानै लोगो हमहैनायजों लोगोसे एसे रांखान्थि अनसुंथाइ होदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।